সবাইজাক চিনি রামভদ্রনি চেয়ারম্যান বরং গোনাं নবজয় ত্রিপুরা তৈ সবাইজাক চিনি YTMनि চিনি লিডার চাকমা বসংनि इंगै চিনি आखुक तापस चाकमा तै चिनि वारियर सतंगो आरदन त्रिपुरा तै चिनि शांतराम परेन बाबू चाकुमिनि जतन दङ चिनि लिडार दङ जतन एक्चुअली जों 5 बोसोर उनाव उनखा त्रिपुरा मथा पार्टी थांनाय फेब्रुवारि 5 तारिख 21 नि सिमिं चेंगमानि त्रिपुरा मथा दिनै 2026 काका 5 फेब्रुवारि अबनि बागै सारा त्रिपुरावनो बबाग्राबाय साकलाय रोजाजाक दिनैनि दिनाव जत जागोनो अ सेलिब्रेट खालायनानै निंथों ते प्रचार खालायनानै निंथों आं साथाय खालायो जों त्रिपुरा मथा पार्टी सुरो मिस्ति सामानि के ग्रामानि बाय सिमिया सिनि त्रिपुरा सनि मानथाय सप्ताहनि बागै जों चिनी लोकल पार्टी जे त्रिपुरा मथा पार्टी ब महाराजा एनजी नि हते तिखलाय रेखा ताबो अमनन तुइनो संताव सामखाय दंगो सिरिखक दंगो चिनि मानथायनि बागै जत एरियावनो किन्तु बीजेपी पार्टी तासिमो चिनि सिनियर लिडार चिनि बरं गोनां सप्तम किरण सार बसायख्लां थाखा जों जे जागा फानो चिनि त्रिपुरा सरक रोंनिया सिया हिंजागो बयनि तला मा दङ केजेन मा दङ अबनि बागैनो जों बयनि दफाबाय जों सेकजागो अबनि बागै महाराजा नायखा चिनि त्रिपुरा सना तेबो खुंसुग्रोनानि बागै बिनि लिडारशिप तै जों सुजाना हारि सामखाय दङ जों करबुक साब डिविजनाव जों मेसेज होनाय त्रिपुरा मथानि जों नतुन बाजार मालबासा जों उइन खालायनाय त्रिपुरा मथा पार्टी अम जों दिनैबो ससियेल मिडिया तै साव 100 नि जों 100% जों ग्यारान्टी रै सानाय चिनि वारियर्स चिनि बुमा बदल यूथ्स त्रिपुरा मथा पेरेंट्स बडी तै TISF बर जतन सामखाय दङ जों साइमानो जों जेनफान कैंडिडेट मेटारिया फार्स्ट फाइनान्सि गे जों चिनि पब्लिक नो जों आसास रो जों नतुन बाजार मालबासा जों जे खेपानो उइन खालायनाय अम कायसा जों बबाग्रानो मेसेज रहनाय चिनि करबुक साब डिविजन तै नतुन बाजार मालबासा नि तै खालायै तै कायसा आं क्लियर सानाय जारा चिनि एगेन्स्ट तंनाय बीजेपी पार्टी नर खूब वान सगै तंगो चिनि त्रिपुरा सना बरकसे जोंनो तिसानायखौ तंगना तिसानाय एडिसिनो जों नर जेनेरेल खाजोन कक थाइजा साइमिया आं चिनि बरम गोनां चिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बारबानो साका प्लिज आं रिक्वेस्ट खानाय जों